सोमोनांथाव रादाब थैनायनि अनजिमाया बांलांगासिनो दं। सोरनिबा बिफा, सोरनिबा बिमा, सोरनिबा फिसा मिनिटावनो जिउ गोमानाया दुखुनांथाव जाथाय जालांबाय। वेनेजुएलानि बांग्रि मावनायनि जाहोनाव बेसेबांबा गोजान जानथायाव जादोंब्लाबो भारतआवबो फालांगिनि बिथिङाव गोहोम गोग्लैदों। वेनेजुएलायाव 1 मिनिटावनो खेबनै गिदिर बांग्रि मावदोंमोन। बे बांग्रिया 7.2 मेग्निट्युड आरो 7.5 मेग्निट्युडआव मावनानै मैयासिमाव 235 नि जिउ गोमादोंमोन आरो 1500 सुबुङानो भुगिनांनानै दंमोन। Mira, vamos a llevarlo, vamos a llevarlo. Ya va, tío, ya, espérate que se calme un poquito. Quédate tranquilo, que estás asustado, ¿vale? Ya, vamos, cómete un pedazo de galleta. दिनैनि गोदान आपडेट बायदियैब्ला 920 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 51,000 सुबुंफोरखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै। नाथाय वेनेजुएला आरो भारतनि जानथायाव 14,000 किल'मिटार जायोब्लाबो वेनेजुएलानि बांग्रि मावनायनि जाहोनाव बेसेबांबा गोजान जानथायाव जादोंब्लाबो भारतआवबो थावनि फालांगियाव गोहोम गोग्लैदों। वेनेजुएलायाव जानाय मोनसे गिदिर बांग्रिया भारतआव गिदिर गोहोम खोख्लैदों। वेनेजुएलायाव बांग्रि मावनायनि जाउनाव भारतआव थाव लाबोनायाव गोबाव सम लागोन। बांग्रिया 25 जुलाइआव जादोंमोन आरो वेनेजुएलायाव जानाय बांग्रिया 125 बोसोरनि सिगांनिफ्राय दिनैसिम गासैबो बांग्रि मावनायफोरनिख्रुइ बयनिख्रुइबो गिदिरसिन जादों। थावनि गाहाय दारिमिनाव बे बांग्रिनि जाहोनाव गोबां खहा जादों। बेखायनो थाव दिहुननाय खामानिया गोबां समनि थाखाय बन्द जादों। भारतनि गाहाय थाव रिफाइनारि एजेन्सिफोरा बुंदों दि बे जाथाया भारतनि थावनि साप्लाइखौ खम खालामगोन। बेयो भारतनि गाहाय बाजाराव थावनि बेसेन बारायनायाव गोबां गोहोम लाबोनो हागौ।